साफ्रोमबो आंनि आइ आफा आदै मादै फंबाय बिनानावमोननिसिम आंनि अननाय खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय लोगोसे बैसागुनि गोजोन हामलायथिखौ बावहरग्रोबाय स' आंनि गानखौ मा मोनथियो स' जों सिंगारफ्रा एसे भिडिअनि सिङाव थायो नालाय नुवाना ओंखायनो सिनाया आरो फारसेथिं नोंथांमोना साननो जानो हागौ मानसिखौथ' हारसा बायदि नुयो बोरैहाय बर' खनखो होननानै ना नंगौ ना माथो खालामनो इसोरानो बिदि सोरजिखायोबा मालाय ना जेखि जादिया मा गानखौ नांगौ फार्स्टआवलाय आंनिखौ होनदो दे AK-47 हाबाब बेथ' सिख्लाफोरनि फेभरेटसो जाहैबाय ओमफ्राय सेंग्राफोरना गभर्नमेन्ट आरो रे आबै मादै आदामोनालाय गेजेरना सिरि जाबाय माथो जेखि जादिया गासिबो होलांसै मोनफा
าวสวัสดี